दाथ' मालाय जिएब गोनांफोरा जिएबफोरजों जरा जरा बेरायगासिनो दं आरोना ओमफ्राय जोङो माजों बेरायबाय दं दा गाइस मोसौनि खिथु खिथु बेरायफागासिनो दं आरोना आं गाइस नै नंगौना नङा गाइस कमेन्ट खालामलाय गाइस रिं वार्निं नै गाइस हाजोनि भिउआ नै नायलाय माबायदि नुदों ओमफ्राय ओरै नै साहा बागान मोसौ खानो लाबोदों आरोना नै बे माब्रैल' आरोना जोंहाना बे मासे बै बिमा फिसा ओमफ्राय बै ओरैजाय मासे माब्रै ओमफ्राय गाइस हाजोनि भिउखौ माबायदि नुदों कमेन्ट खालामलाय नै फाइनालि दा नै मोसौ खाखांनानै न'आव फैबाय आरोना न'आव फैबाय नै नायदो दा ओमफ्राय जोंनि न'नि हाल सालखौ नै बेखौ खेमसि बाथाम बानायनो नायदो जोंनि न'खौ गाइस लुनोनो हायाखै आरोना दासिमबो नै बेखौ मैया जाबनाय नायदोंमोन बेखौबो लुजोब्बाय सानिखौबो ओरैजाय A few moments later. बेलासि जाबाय आरोना टाइमा नै मोसौ लांनो फैफिनबाय आरोना मोसौ लांफैफिनलायबाय दा गाइस जोंना मोसौआ नैबे मासे आरोना ओमफ्राय बे मासे ओमफ्राय माखासेया हरै बे फिसाया नैयाव दानिसो देखायदोंमोन ना बिनि आरोना बे फिसाया ओमफ्राय नै इसोर मानै बिमा फिसा आरोना इसोरबो बिमा फिसा बिसोर मानै ओमफ्राय बे मासे बिसोर बारा दुस्थ' नङा आरोना गाइस नैबे फिसायानो बिराद दुस्थ' आरो नैबे फिसायानो बिराद दुस्थ'सिनथार आरोना गाइस बिसोरो बारा दुस्थ' नङा बेबो बारा दुस्थ' नङा नैबेनो आरोना बिराद दुस्थ' बेनो दाथ' मालाय जिएब गोनांफोरा जिएबफोरजों जरा जरा बेरायगासिनो दं आरोना ओमफ्राय जोङो माजों बेरायबाय दं दा गाइस मोसौनि खिथु खिथु बेरायफागासिनो दं आरोना आं गाइस नै मोसौनि खिथु खिथु बेरायफागासिनो दं गाइस दा मालाय जिएब गोनांफोरासो जिएबजों जरा जरा बेरायगासिनो दं आरोना पार्कफोराव गाइस नंगौना नङा गाइस कमेन्ट खालामलाय गाइस नै बिसोरनि खिथु खिथुआवसो दं आं दा बिसोरजोंसो बेरायफागासिनो दं गाइस जिएबबो गैया नालाय मा बुंनो गाइस बेनो जिएबा बिराद दुस्थ' नाखै नै खारदावलांलायबाय बै नै बिराद दुस्थ' गाइस बे मासेयानो बिराद दुस्थ' हाब्बा मोजांसिन नायबावगौमोन आरो हाजोखै हाब्बा साना